ब्रा गानबासोदि आं फैसा थाखा खामायनो हागोन ब्रा गाननानै देखायब्लासोदि आंहा फैसा हाबगोन। हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। स' लोगोफोर, नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ मानि सायाव भिडिअ लाना फैदों। सासे बिनानावा दिनैनि दिनावहाय मा बुंदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बुजिगोन। आरो सोरबा बायदिया दुखु मोननो हागौ, सोरबा बायदिया गाज्रिबो मोननो हागौ। सासे बिनानावा जिथुनाखि रंजालि एक्ट्रिस ना मा होनो, बिथांखौहाय गोबां बायदिसिना बुंदों। दाखालि मानो बुंदों होनोब्ला, दाखालि जिथुनाखि गोबां बिदि भाइरेल जानानै थांबाय, माने सोरबा इडिट खालामदों, बै इडिट खालामग्रानिबो एसे गोरोन्थि दङ होननानै आं सानो। आरो बेजों लोगोसे रंजालि एक्ट्रिसनिबो एसे गोरोन्थि दं होननानै आं सानो आरोखि। स' लोगोफोर, जोबनायाव आं फंनैसो बुंगोन। नोंथांमोना जाय रंजालि एक्ट्रिसखौहाय बुंदों बिनि भिडिअखौ नोंथांमोना नुखाबायबो जानांगौ। आरो जायफ्रा नुवाखै, भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्ला बुजिगोन। स' नों बायदि देहा सोलेर देखायग्रा मानसिया लाजिया हजिया देहाखौनो अराय सम फानै नोंनि फिसायाबो सानसे बेफोरबायदि लान्थि फट' होनानै भाइरेल खालामनानै लागोन। देहा सोलेरखौल' देखायनानै नों फैसा थाखा खामायनो हायो नोङो, बाखि नोंहा जेबो भेलु गैया। आङो दिनैहाय बुंगोन रंजालि ना मा होनो, जेराव गावनि देहा सोलेरखौ देखाय फैसा थाखा खामायो, बेखौ बुंगोन आरो गोसोआव लाखि। रंजालि ना संजालि, आङो गेजेर नोंनि भिडिअ बायदिसिनाफोरखौ नायो, खिन्थु मानसिनि कमेन्टखौ नायो। सासेबो मानसिया नोंखौ मोजां कमेन्ट होआ दिसुन। माखौ लानानै नैबे जोंनि संसाराव मोखांखौ लानानै गावनि देहा सोलेर सिङाव गानग्राखौ मा मोखांजों देखायबाय थायो नोंलाय? दिनैहाय नोंनियावल' बेफोरबायदि बेसादा गैया, जोंहाबो दं। सारा दुनियायाव जेमान हिनजाव माहारि दं बयहाबो दं। दिनै सासे बलिउडनि एक्ट्रिस नङा, हलिउडनि एक्ट्रिस नङा, टलिउडनि एक्ट्रिस नङा, नों सासे जास्ट नर्मेल जेनेरेल मिडल क्लास फेमिलिनि सासे हिनजाव, गावनि मान गैया सनमान गैया देहा सोलेर सिङाव गानग्राखौ गाननानै फट' लायै फैसा थाखा खामायनाय। एसे लाजिनो सोलों। मानसिया जोनोम जानाय लोगो नोंगौ गोरोन्थिखौ बयहाबो मावो, खिन्थु नों बायदि देहा सोलेर देखायनानै गोरोन्थि मावाखै रावबो। गोरोन्थिया मोजां मोनलायनायावनो जा बायदिसिनायावनो जा बयहाबो मोनसे गोरोन्थि थायो। खिन्थु नों बायदि मानसिया गावनि देहा सोलेरखौ देखायनानै सिङाव गानग्रा ब्राखौ गाननानै फट' लाहै गावनि फट'खौ भाइरेल खालामदावबाय थानायखाय बिराद गोसोआ आपडेट जायो आरोना नोंहा। ब्रा गानबासोदि आं फैसा थाखा खामायनो हागोन, ब्रा गाननानै देखायब्लासोदि आंहा फैसा हाबगोन फेसबुकाव, बिनिफ्राय दा कन्टेन्ट लाबोनो थाखाय नोंहा जेबो मोजां भिडिअ बानायनो थाखाय, कन्टेन्ट लाबोनो थाखाय नोंहा जेबो टपिक्स गैया नामा? दिनै गावनि देहाखौ देखायब्लासोदि नोंहा ग्रथ जानो हागोन बियो नामा? खिन्थु नोंखौ मोजां नोजोरजों नाया रावबो, मिथिबायना? हिनजाव माहारि हिसाबै नों गुसुं गान गोलाव गान नोंनि बाथ्रा, खिन्थु सिङाव गानग्राखौ मानो गाननानै नोङो फट' लानानै हौवाफोरजों गाज्रि बुंजाबाय थायो? एसे लाजिनो सोलों, मिथिबाय? नोंगौ जोंहा मोन्थाय गैया, गुबुनखौ बुंनो थाखाय मोन्थाय गैया, रायनो थाखाय मोन्थाय गैया, खिन्थु जों फिकार खालामो, माने उन जोलैखौ गिहरो, जाहाथे जोंनि फिसाफोराबो नोंसोरबायदिनि फट' भिडिअ नायनानै जाहाथे फल' खालामा, मिथिबाय? समाजाव निउ जेनेरेसन गोदान हिनजावसाफोर फैबाय थागोन। गाबोन सबनायानो नोंसोरबायदि गाज्रि आखल आखुनि भिडिअ बा फट' नायनानै नोंगौ बेफोरबायदि गानोब्ला जोमोब्ला जोंबो भिडिअ बानायनो हागोन, बा जोंबो बेफोराव फैसा खामायनो हागोन होनना बयबो नोंबायदि गाज्रि आखुनि हिनजावनि आखलखौ बयबो फल' खालामगोन, मिथिबाय? बेफोरबायदिखौ जों जाहोनो लुगैया। गाबोन सबनायानो जोंहाबो गथ' गथाय फैगोन, हिनजावसा जा हौवासा जा नोंसोरबायदि मानसिखौ गाज्रिखौ फल' खालामगोन। जेराव गाज्रि देखायोब्ला मानसिया भाइरेल खालामो, मानसिया मा बुङो गाज्रि कमेन्ट होनो थाखायसो भाइरेल खालामो, मजाक उरायनो थाखायसो भाइरेल खालामो। अब्ला मजाक उराय जाहै नोंनि जिबना मोनसे मोजां टाइटेल लानो हागोन नामा लाइफआव? गोरोन्थि मावखांनानै मानसिया नोंगौ गोसथोलायनायाव बा खायसे गाज्रि खामानियाव मानसिया गावबा गावखौ बुजिनाय जानानै दायखौ सुद्रायनानै बा मोजां केरेक्टार आखलजों थाबायलांफिननो हायो। खिन्थु सुबुं माहारिया बेफोरबायदि मोजां जाफिननायखौ मोजां नोजोर होलाङो। खिन्थु नों बायदि देहा सोलेर देखायग्रा मानसिया लाजिया हजिया देहाखौनो अराय सम फानै नोंनि देहा सोलेर फट' बा भिडिअ फानै नों फैसा थाखा खामायो, बेफोरबायदि मानसिया अराय सम मानसिनि मेगन नोजोराव नोंखौ नोंनि सायाखौ नुब्लाबो नोंनि
नों जेसेबां देहाखौ कभार खालामनानै लाखिब्लाबो नोंनि सायायाव माने नोंनि लान्थि फट'खौ नुनाय जालांगोन मिथिबाय एसे लाजिनो सोलों बाथ्रा खोथा बेलेन्स गैयि रावजों दिनै मानो दिनै लान्थि फट' मानो इडिट खालामनानै भाइरेल खालामजादों नोंनि आखल आखुआ बाराद्राय जालांबाय बिनि थाखाय दिनै हुवा माहारियाबो सहायनानैनो थानो हायाखै नोंखौ मिथिबाय रावबो लुगैया नों बायदि हिनजावनि देहा सोलेरखौ नायना सोरलाब सोरथाब डाबल ब्रा गाननानै गावनि बेसादखौ गेदेर नुथो होननानै देखायग्रा एसे लाजिनो सोलों सोरनि देहानि सोरनि बेसादा बेसेबां साइज दं बेसेबां मोजां सायावनो सिनायो मिथिबाय एसे नोंहा बिफा गैया हो बाय बाहागियाव बिदा फंबाय गैया जेराव नोंखौ अखा नायब्लानो ओंखारबानो नोंखौ नुयो मिथिबाय बाजाराव थां कलेजाव थां नोङो न'निफ्राय बाहेराव ओंखार नोंनि गामिनि मानसिया नोंखौ नुबाय थायो नोंखौ बिराद मोजां नोजोरजों नायो बायदि मोनो नामा जेसेबां गानबाबो जोमबाबो नों कभार खालामना लाखिबाबो बै फट'नि लान्थियासो बेरखांबाय थागोन नोंनि देहायाव मिथिबाय एसे लाजिनो सोलों सोरबा हुवा मानसिया आन्दार पेन्ट गाननानै फट' लानानै होफेरदो नामा हो हुवाफोरा नोंदि ब्रा गानो ब्राया बे सिंनि मोनसे बाहागोसो कमन बेफोर कमन जोंनि वर्ल्डआव हिनजाव माहारि जानाय लोगो लोगो जेब्ला जोंनि ब्रेना डेभेलप जाबोदोंमोन अब्ला जोङो देहा सोलेरखौ कभार खालामनानै लानो रोंदोंमोन फेशनाथ' फेशन गुबुन बेफोरो मानसिनि आखला स्टेप बाय स्टेप सोलायलांबाय डेभेलप जानाय लोगो लोगो बयहाबो स्टेप सोलायलांबाय लाक्जारि लाइफ जेराव जों दा लकेल बुङो जोंखौ लकेल जेराव जोङो गामियाव रावबो जोंनि मा बुङो जोंफोर बायदि गामियाव थाग्रा जेनेरेल फेमिलि मिडल क्लास फेमिलियाव जोंफोरनाव बेफोरबायदि थाया आरो जेराव नों बायदि देखायो एसे लाजिनो सोलों उनाव नोंनि फिसायाबो सानसे बेफोरबायदि लान्थि फट' होनानै भाइरेल खालामनानै लागोन अब्ला गोबां सुबुङानो नोंनि माथायाव सोगोन गोबां सुबुङानो नोंखौ बुंगोन अब्ला सानसे समाव जेब्ला नों मेसिउर जागोन अब्ला नोंहाबो बुजिनाय फैगोन मिथिबाय अब्ला गावनि देहा सोलेरखौ नायहै बा सानै सानसे समाव लाजिनाय फैगोन दा नोंहा थैया गरम नों जेबो मिथिया जेबो बुजिथ'वाखै गावालिया मानसि ब्रेनाव जेबो गैया नोंहा मान सनमानाथ' गोजाननि बाथ्रा जेब्ला नों सासे मेसिउर जागोन बुजिनाय फैगोन थैया लाथा खागोन अब्ला नोंनि देहा सोलेरखौ साननानै नोङो ओरैबायदि लाजिनाय फैगोन नोंनि महरखौ बिराद मोजां सानना लायो नामा नोङो सबायसिखौ टपा होलायनानै हो लासिं लाजिनो सोलों नोंनिख्रुइ साबसिन 3 गुन बारा समायना सिख्ला दं नोंलाय मा गोग्लैसोनाय दिनै राव बाथ्राफोरानो सासे टेलेन्ट गोनांनि नोंखाथारा जास्ट देहा सोलेरखौल' देखायनानै नों फैसा थाखा खामायनो हायो नोङो बाखि नोंहा जेबो भेलु गैया बुजिबाय देहा सोलेराबो नोंनि दाखोर गेसाव ड्रेननि बेसादसो अब्ला लोगोफोर आङो जोबनायाव बेखौनो बुंनो सानो नोंथांमोना जाय बिनानाव आं बिथांखौ सिनाया आं बिथांखौ माने फेसबुकाव गोबां बिथांनि भिडिअ भाइरेल जाबाय थानाय बा खाय आङो बे भिडिअखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव फैदोंमोन थांनाय समफ्राव गोबां बेफोरबायदिनो रंजालि एक्ट्रेसनि गोबां भाइराल फट' माबा माबि बिदिनो इडिट माबा माबि जाना थांबाय आङो दिनैनि दिनाव बुंनो सानो जाय बिथाङा गुबुनखौ बेफोरबायदि इडिट खालामनानै गाज्रिद्राय इडिट खालामनानै बेफोरबायदि हगारनाया मोजां नङा होननानै आं सानो आरो बेजों लोगोसे आङो रंजालि एक्ट्रेस बेखौबो बुंनो सानो दिनैनि दिनावहाय बिथांना गोरोन्थि बिथाङाबो दङ मानो होनब्ला गावनि देहा सोलेर गावनि मान सन्मान बैफोरबायदिखौ माने अभार देखायद्रायाबा मोजां होननानै आं सानो आरो बिथाङा साननो हागौ जे आंनिसो देहा आंनिसो गोसो आं जिखि खालामा नोंस्रा मा नांजादों होननोबो साननोबो बा बुंनोबो हागौ आरो खिन्थु बेवहाय बुंनो थाङोब्ला गावनि देहाखौ बा गावनि मान सन्मानखौ गावसो लाखिनांगौ बर' आइजोफोरनि मान सन्मानखौ गावसो लाखिनांगौ होननानै आं सानो आरोखि मानो होनब्ला दिनै नों बेफोरबायदि देखायगोन नोंहाबो न'खर दङ बिमा बिफा जाथि बाहागि गासिबो बायदिसिना दङ नङा होमबा दिनै नोंनो बेफोरबायदि फिसा गानद्रायनानै हगारोब्ला गुबुना ओमफ्राय फटकखौ लानानै सोरबा माबा मोनसे भिडिअ बानायनानै बेफोरबायदि खालामनाङा नानि बेफोरबायदि हगारनाङा नानि होनना बुङोब्ला नोंथाङा दुखु मोननानै मा होनगोन पुलिस केस होनसै होननानै बुंगोन नङा होमबा दा बिदियावनो माने
गाज्रि जालाङो आरोखि नोङोबो दुखु मोनसिगोन सोरबा नोंखौहाय माबा मोनसे गाज्रि बुङोब्ला खिन्थु नोंखौहाय मोजां सेक्सि बिउटिफुल जोबोद मोजां नुदों होनना बुङोबा नोङो मोजां मोनसिगोन आरो नै बेफोरबायदि जायो आरोखि बेनिखायनो आङो जोबनायाव आङो जेबो बुंनो गोसो गैया मानो होनब्ला नोंथांमोनहा नोंथांमोननि साननाय नोंथांमोननि गोसोआव मा दङ बेखौ कमेन्ट खालामनो हागोन आरो आं रंजालि एक्ट्रिसनिसिम बेखौनो बुंनो सानो नों बिनानावाबो बेफोरबायदि फिसाद्राय माने गाननानै पस्ट होआब्ला मोजां जागौ आरो मानो होनब्ला बर' आइजोनि मान सनमानखौ नोंसोरनो लाखिनांगौ बर' आइजोफोरनि गन्थं हानाय जायो आरोखि बेफोरबायदिया स' लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय